लोगोफोर जोङो दा ओंखाम ओंख्रि गेलेगोन आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोङो ओंखाम ओंख्रि गेलेगोन आरोना बाबुमोनदों ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायलां हेलौ नै लोगोफोर जों दा गेलेनोसै जोङो जोंनि गेलेनायखौ जगार खालामना दोनखादोंमोन आरोना बेनिफ्राय दा जगार खालामबावबायसै ओमफ्राय नै जोंहाय गेलेनोसै नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय जोंनि गेलेनायखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोङो दा गेलेनायखौ स्टार्ट बनायनोसै फैबायना र' आङो दा मैगंखौ हनै लोगोफोर जोंहानि बाबुमोना बिदिनो गेलेयो आरोना लाफाबानो बाहाय बाबुमोना गावसोरदो माबा फन रायलायबाय थादो आरोना ओमफ्राय लोगोफोर आंबो गेलेनोसै दानाहाय नैबे आंनि लोगो ओमफ्राय बेनि मुङा जाबाय फुजिना आरोना फुजिना बर' ओमफ्राय आंनि मुङाबो जाबाय प्रिन्सिना सरगियारि नायलांफादो होमबा आंनि भिडिअखौ जासि नै लोगोफोर जों हाग्राखौनो मैगं लायो आरोना बेनो नै खासेया इजों गेलेबाय थादों मबाइल लानानै सासेया नैजा दङ बिराद समायनाखा आरोना जोंहानाव गेलेयाखै नै जोंहानि फुजिना लानावसो गेलेदों बिसानि आबु लानावहाय ओमफ्राय लोगोफोर नै जोङो दै लादों दे नै लोगोफोर जोङोहाय बे बिलाइखौनो फैसा लायो आरोना गेलेनाय नालाय ओमफ्राय लाथार आरोना फैसाखौ नायदो आलि आलि थाबायनाय नोंसना बारसिं सिं बार बारदों खौवा मेथाइ रोजाबदों लोगोफोर आङो मोसानायखौबो मोजां मोनो भिडिअ लानायखौबो मोजां मोनो फरायनोबो मोजां मोनो आरोना लोगोफोर जों ओंखाम ओंख्रिखौ गेलेखांबाय आरोना दा आङो जिखिनि दिन्थिगोन बेखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो आङो मोसौ दोस्लायनायफोरखौनो बोरमा दोस्लायनायफोरखौनो खोन्थिगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय बिमा बिफा आबौआ जोंखौ गरमनायनि थाखाय थालिरखौ जानो होदों आरोना दै लोंबाय थादों नै दै हाबोनाय जि समायनाखा आङो माने सान्दुंआव थायै गोसोम जाबाय आरोना लोगोफोर गैयाहाय जानो सङाखै मोननि सावाव बाराव गोलैनि सावाव गोलाव गोलाव खालामना मासे साफामोन इनोमोन ना मोनसे ओइ लोगोफोर जों दा माबा बोरमा दोस्लायनो फैदों आरोना दिउलां दिउथां लोगोफोर जों बोरमा दोस्लायनो फैदों आरोना फैदो बिराद सान्दुं गोसाखा दिनैहायबो बहा दोंदोंमोनलाय ओइ नै गुबायसो खोना सिन्थादों नै लोगोफोर सान्दुंखौ नायनोबा जि अर बायदिखा सान्दुंआनो आयौ नाय खाजालिया ओमफ्राय आंजों फैदों नैफोरबो आंजों लोगोसे जोङो फुजिना होननाय दंखायो बेबो फैफादों आरोना नै लोगोफोर बोरमाया गारिया नै
बेनो आरोना गारियाबो नै लोगोफोर बोरमानि उदैया बेलदें जालायबाय दिनैहाय माने नै माइखौ जादोंमोन जास'जोब्बाय आरोना जोंहाबो नुफ्लाङासै बोरैबा जास'नजोब्बाय नै माइफोरा जि सोमखोर नुखाजोब्बाय नै लोगोफोर बोरमाया जाथ'नाङा दानो फैसाथु हय बामनि आथाना बिलदें जालायबाय नै लोगोफोर आं दाबा माने थाबायाबा आं बामो आरोना नायलायबाय थादो जोंनि भिडिअखौ खुन्थिमान लांफाबाय खेबलांसिगोन ना खेबखाबायानो थुनांसिगौ इयाव नै लोगोफोर बोरमाखौ जोङो दा सिगांखिजा लाबोबाय आरोना नै बे सिगां दहायो होनाया उनखिजासोमोन नालाय ओमफ्राय जों दा सिगांखिजा बदलायना होबाय ओमफ्रायो दिनैहाय जोंहानिथिंजाय औवा दानदों आरोना बै दानगासिनो दं थेवबो औवा नालाय नुहुरा बारा ओमफ्राय लोगोफोर जोंहा दिनैहाय माइ लामदों आरोना ओमफ्रायो दा आंनि भिडिअखौ नोंथांमोना नायनो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय